गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जों बे भिडिअखौ सोरनिबा गोसोआव दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै जास्ट बे भिडिअआव नायगिरिफोरनि थाखाय मोनसे मेसेज होनाय जादों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला बुजिनाय नङा आरो भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नायगिरि बिथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों। Aikol baikol kokor jang kauri sintai nakai jang gol para dudua 19 taka 19 bis. Neng jawai. Neng moजाङै मेगना फांथेनानै थाखा थौदो जोहा थाखुमा हैसै थौदो जोहा थांसै Bahin thado. जाबाय नामा ब्रे जाबाय होमबालाय आं थांबाय Milan fresh pura fresh. Dapa. Jafinbai. Hap, soran di burung jala baiki. Hah? Hei nih, serban di burung. Tulen yang ne? Tuh. Woi babu mun uri pilai. Hei. Uri pi babu mun uri pi. मा मोनादाबो बेफोरबादि हाग्रा बंग्रायाव बारा गेलेलाबायनो नाङालै एब्रिलि बे जिबौफोर सौबा मा जानांगौ बेफोरबादि हाग्रा बंग्रायाव गेलेलाबायना दे जिरायलाय गासिबो मादा मोजाङै जिरायदो मोजाङै दे बसआबो जिरायसै Jirai. बस बिसिनोबो एसे रानना होखासै नामा Ranjayu, dे जिरायग्रो. इसु माथो गंसेल'सै बस Faiसा गैयालै दहायनो गंसेल' बायनो मोनखादों. बेफोरबादि हाग्रा बंग्रायाव गेलेनो नाङा न' बेखौ सोब आं सोबालै आदा बावरायो होमबा नों सोममारला ओहो आदा आं सोबला होमबा नोंसोर सोब न' Hei ada jin coba. मानो सोबा नोंसोर जेन'बा नोंसोर सोबथारनांगोन नङाबा नोंसोरखौ दानो बुना गालांगोन आं न' सोब होलारा सोबा सोब मा खालामनाय जादों नोंसोरनालाय ओइ मा खालामनाय जादों नोंसोरनालाय लाजिया नोंसोरो गथ'फोरखौ बिदि गाज्रि आखु फोरोंनो नोंसोरनि गामिनि गथ'फोरखौ गाज्रि खालामजोब्बाय गावसोरथ' खामानि दामानियाव उदायला लाजियासै नोंसोरो गथ'फोरखौ बिदि आखल फोरोंनो गथ'फोर नोंसोर थांदो जागोन आब' थांदो Nani, नोंथ' बिराद सिमा बारबायलै जोंनि खामानियाव हेंथा फैलायनाय. आंथ' बिदिखौ सुखुखाया बस दानो थाव होगोन आं बेखौ थ' ओइ हंगारलै बस होखाथारसां आयु बुंलाय बिनानाव बिसोर नोंखौ मानो बुंनो नागिरामोन आदा बिसोर उन्दैफोरखौ गाज्रि आखल फोरोंदोंमोन बेखौनो बादा होनायाव आंखौ सोबा नागिरदोंमोन
बिनानाव नों थांगोदो थां आं बिसोरखौ नायसिगोन जागोन दे आदा आदसा बबेनि गेब्लेब्रा सेंग्रा फैखोब्रा बाहायलाय हाबाब आं अफा टंला फैजाखै मैया लोंनायासो बारा जादों नामा मा बालायाव उन्दुला फैखो हाबाब बिसोरलाय मा खालामफैदों बुलाय नों आंखौ बुदोंमोन ना नों हारसिङै जों साथाम नों बोरै देरहासाखै जेन'बा आं दहाय खिन्थु नुस्लाबैखायसो नोंजों जुदाजोंलै खिन्थु लाजिया नोंसोरो बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै मा खालाम सानदों नोंसोरलाय समाजाव नोंसोरबायदि मानसि थानायनि थाखायनो दिनै बर' हारिया गुबुंले जालांनो हमदों हाब बाबा माथो गियानि सार गियानि सुबुं हाय हाय गियानि सुबुं होजोबा मावनाय फैखो लागाय What? Die! Hey! Hey! Die! नोंसोर गामिनि बेखार सेंग्रा जानानै बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बिरि सिगारेट सोबथिंनो फोरोंनो समाय नामा अननानै दिनैनिफ्राय बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बिरि सिगारेट सोबनो दा फोरोंसै आरो नोंसोरबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बेफोरबायदि खामानि दामाव प्लिज हाबाब सालथे जोंनाबो जाद्रायासिगोन नै बेफोरबायदि उन्दै उन्दैफोरखौ लाफानानै बिरि सिगारेट सोबनाया औलै सालथे जोंबो बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाफानानै बेफोरबायदि बिरि सिगारेट सोबनायखौ जों माब्लाबाबो साननो नांला आरोना आरो नोंसोरबो सोरबाफोर बेफोरबायदि बिरि सिगारेट सोबनाय उन्दै उन्दैफोरखौ लाफानानै बिरि सिगारेट थांखुनानै थिनो सोरबाबा बिरि सिगारेट लायनो थिनो माबानो थिनो बेफोरबायदिखौ नोंथांमोनाबो मावदोंबा मावनो सानदोंबा दा मावसै आरोना गोजोन्थों एक्सन 19 टाका 19 20 नै जाबाय एक्सन हगारलै बस हगार होखाथारसां एक्सन फैदो एक्सन लाजिया नोंसोरो उन्दैफोरखौ बिदि एक्सन